हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब नेसनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे जोंहा साख्रि ओंखारना फैदों ग्रेड 4 नि थाखाय दा बिनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे एप्लाइ खालामनो हायो चेनेलाव नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेयो जोंहा साख्रिया फरेनार ट्रिब्युनेल चिरां काजलगाव आसाम बिनिफ्राय जोंहा साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैदों दै जायफोर नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टआव थायो नोंथांमोनाथ' बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हाखागोनखा नोंथांमोना इजिनो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर आउटसाइड चिरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट जायखिजाया नोंथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनिबाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बेहाय जेबो रेस्ट्रिक्सन गैया दा बिनिफ्राय आं साख्रि नामफोरखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों डाटा एन्ट्रि अपारेटर बे साख्रिनि थाखाय गासै साख्रिनि भेकेन्सिया सानै दङ सेलारिखौ नोंथांमोना 10,000 मोननो हागोन मास मोनसेयाव दा बेनि थाखाय फरायनाया बेसेबां जानांगोन जायखिजाया मिनिमाम खमथारबाबो नोंथांमोना हायार सेकेन्डारि एग्जामखौथ' पास जानाय जाथारनांगोन आरो बेजों लोगोसेनो 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन होननानै बेखौ बुंदों जायफोर नोंथांमोननियाव बोसोरसेनि कम्पिउटार सार्टिफिकेट दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाखागोनखा नाथायबा 6 मान्थ्सनि खमबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा कम्पिउटार सार्टिफिकेटआ 6 मान्थ्स जाथारनाय जानांगोन बेहाय इन्टारभिउ जागोन दै नोंथांमोननि सेलेक्सन प्रसेसआ मोनसेल' जोंहा बे इन्टारभिउनि गेजेरजों नोंथांमोनखौ सेलेक्ट खालामनाय जागोन दा बेहाय इन्टारभिउनि डेटआ होनाय दङ 15 मार्चआव जागोन बेहाय रिपर्टिं डेटखौ बुंदों 9:30 AM बेहाय बुंदों साख्रिनि बे इन्टारभिउ जायगाया बहा जागोन फरेनार ट्रिब्युनेल चिरां काजलगाव बेहाय नोंथांमोना थांनानै इन्टारभिउखौ हैनो नांगोन बे मोनसे साख्रिया बे दानिया फैदों जोंहा सेकेन्ड साख्रिनि भेकेन्सि नामा कफिस्ट बिनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया सासे दङ सेलारिखौ नोंथांमोना 9,000 मोननो हागोन बेहायबो फरायनायखौ बुंदों मिनिमाम खमथार नोंथांमोननि फरायनायानो हायार सेकेन्डारिखौ पास जानाय जाथारनांगोन होनना बेहाय बुंदों ग्रेजुवेसन पास जानाय नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय इलिजिबोल माने एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो हायार सेकेन्डारि पासजों लोगोसेनो कम्पिउटार सार्टिफिकेट होनांगोन दै खमथारबाबो नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेटआ 6 मान्थ्सनि जानो नांगोन बोसोरसेनिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन गोसोबादि इजियैनो दा बेहाय बुंदों इन्टारभिउनि डेटआ 15 मार्चआव थांनांगोन नोंथांमोना इन्टारभिउनि थाखाय 9:30 आव नोंथांमोना रिपर्टिंखौ होनांगोन बेजों लोगोसे बेहाय बुंदों फरेनार ट्रिब्युनेल चिरां काजलगाव बे जायगायाव नोंथांमोना थांनानै इन्टारभिउखौ हैनो नांगोन होनना बेहाय बुंदों दै बैसोआ बेहाय 18 बोसोर जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिंनिया एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो नाङा दा बेहाय बुंदों जायफोर नोंथांमोना इंलिश लेंगुवेजखौ बुजियो कमिउनिकेसन एबा रायलायनायाव इउज खालामनो रोङोबा नोंथांमोना बेखौ माबाबानो जाबाय एप्लाइ खालामबानो जाबाय आजिखालिथ' बयबो इंलिशखौ एफा एनैयाथ' रोंखायो आरो बेजों लोगोसे अफिसियेल लेंगुवेज अफ आसाम नोंथांमोना बड' आसामिस जायखिजाया नोंनि अफिसियेल लेंगुवेजआ मा बेखौ नोंथांमोना मोजाङै फ्लुयेन्टलि रोंनाय जानांगोन होनना बेहाय बुंदों इन्टारभिउआव बेहाय कम्पिउटार प्रफिसियेन्सि एन्ड पार्सनेल टेस्ट बेबो लानाय जागोन ना इन्टारभिउ डेट खालिनो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय रिपर्टिं डेटखौबो आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय जायखिजाया 9:30 सिगां नोंथांमोना मोनहैनांगोन दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा बिनिफ्राय इन्टारभिउआ बे जायखिजाया 12टा बिनि सिगांनिफ्राय जागोन आरो नोंथांमोना रिपर्टिं डेटखौल' एसे सिगां खालामहैबानो जाबाय जायखिजाया रिपर्टिं डेटनि उनावनो इन्टारभिउआ जागोन आरो 9:30 जोबखांनायनि उनावनो इन्टारभिउखौ लानाय जागोन दा बेहाय मा डकुमेन्ट्स लाना थांनांगोन होनोबा नोंनि बे मेट्रिकनिफ्रायनो मार्कशीट सार्टिफिकेट गासिबो डकुमेन्ट्सखौ लाना थांजोबबानो जाबाय बिनिफ्राय 2 पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेखौ लाना थांनांगोन बिनिफ्राय नोंनि बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेटआ बेखौ नोंथांमोना लानानै थांनो नांगोन दा बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना एप्लाइ खालामगोन होननानै जायफोर नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनि नोंथांमोना बे इन्टारभिउनि थाखाय थांबानो जाबाय 15 मार्च खालि जाहाथे नोंथांमोना खाथिबो जाखाबाय नालाय चिरां डिस्ट्रिक्टनिया गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो नालाय नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआवनो नालाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर नोंथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट नोंथांमोना जेबो सिन्था खालामना आरामसे नोंथांमोना ट्रेनफोर हमनानै फैबानो जाबाय इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोना बेहाय सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों